खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव क'क्राझारनिफ्राय लानानै फैदों मोनसे दुंहाव रादाब क'क्राझार सहरनिफ्राय लानानै फैदों बे समनि सोमोनांथाव सिखावनि लुथिनाय जाथाय साननि समावनो सोमोनांथाव सिखावनि लुथिनाय जाथाय क'क्राझार सहराव जायो बे सोमोनांथाव लुथिनाय जाथाय क'क्राझार सहरनि चन्दन जुवेलार सना गहेना गलायाव जायो बे सिखावनि लुथिनाय जाथाय दिनै रबिबार खालि सिनाय मोनै सासे आइजोआ बेबायदि सोमोनांथाव आरो गिख्रंथाव हाबाखौ मावो जाउनाव गोबां सुबुंफोरनि गेजेराव गाज्रि रोखोमै बुजानांगौनि गोनां जायो आइजोआ सिनाय मोनै आइजोआ क'क्राझार सहरनि चन्दन जुवेलार सना गहेना गलायाव हाबदोंमोन नाथाय रावबो मिथिस्लाबै गलानिफ्राय सनाखौ लानानै क'क्राझार रेलवे स्टेशन फारसे खारखोमालाङो होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे समाव गहेना खावग्रा आइजोखौ बङाइगावनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों फारसेथिं लुथिनायनि सायाव दाय खालामनानै गोबां बुदला बुसि खालामो आइजोखौ नाथाय दसे समनि उनाव पुलिसा फैनानै थासारिखौ दबथायो आरो लुथिग्रा आइजोखौ पुलिसनि आखायाव गथायना हरो रायजोफोरा आरो बे समाव फिन फोरमायबावोदि साननि समावनो सोमोनांथाव सिखावनि लुथिनाय जाथाय क'क्राझार सहराव जायो बे सोमोनांथाव लुथिनाय जाथाय क'क्राझार सहरनि चन्दन जुवेलार सना गहेना गलायाव जायो सिखावनि लुथिनाय जाथाय दिनै रबिबार खालि सिनाय मोनै सासे आइजोआ बेबायदि सोमोनांथाव आरो गिख्रंथाव हाबाखौ मावो जाउनाव गोबां सुबुंफोरनि गेजेराव गाज्रि रोखोमै बुजानांगौनि गोनां जायो सासे आइजोआ रावबो मिथिस्लाबै गलानिफ्राय सनाखौ लानानै क'क्राझार रेलवे स्टेशन फारसे खारलाङो होनना मिथिनो मोननाय जादों आइजोखौ जाथायखौ नोजोर बोनानै पुलिसनि आखायाव गथायना हरो आइजोखौ रायजोफोरा हेलो गाइस देख रहे हैं कोई क्या मैंने दुकान चिंता और मारते जाओ ये साइड दे आपने और बस शिक्षा दे बाबा रे हां कोई तक धरे लाइट है দেখেন গাইস এই যে চুর ধরা পড়ছে শালা সোনা শোরুম থেকে চুর করে নিয়ে আইছে চোর পুলিশ আইছে পুলিশে এখন উঠাই নিয়ে যাব উঠাই নিয়ে গেল পুলিশে ग्रुप আছে अरे बेचले 2-4-5 दिन এই যে পুলিশে গাড়িতে উঠাই গেল সোনা চুর করছে এই যে চন্দনা জুয়েলারি